गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ रायजो राजाफोरनिसिम मिथिहरनाय थांनाय 2020 मायथाइनि 18 सेप्तेम्बराव जंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ उल्थापानि हाग्रा ओनसोलाव लांनानै ULB बिग्रायारि आफादनि सोद्रोमा साजना पुलिसा एनकाउन्टार खालामनाय खारसि बिरसि दुखुनांथाव जाथायनि सायाव संदाननायनि लोब्बायै आसाम सोरखारनि बिथोन बायदियै लावार आसाम डिभिजननि कमिशनार जयन्त नार्लिकरा फैगौ 17 फेब्रुवारि खालि बेलासि 4 रिंगायाव क'क्राझारनि सार्किट हाउसनि कनफारेन्स हलाव रायजो राजाफोरनिफ्राय उदाङै बानबुंथि लानाय, खोनासंनाय आरो लिरथि अजदलाइ आजावनायनि मोनसे सुबुं मेल खुंगोन। बेनिखायनो गोजौआव मख'नाय अक्ट'आर थावनियाव फैनानै जायखिजाया सुबुं आरो आफाद गौथुमफोरा बे आयदानि सायाव गाव गावनि बानबुंथि आरो अजदलाइफोरखौ होफैनो हागोन होनना बिथांमोना फोरमायहरदों। अरुणाचल प्रदेश रायजोनि सिम्फं डान्स फेस्टिभेल बरदुमसायाव आसाम आयेन आफादनि MLAफोर फारियै लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी आरो जलेन दैमारि बिथांमोनहा बाहागो लाहैदों। मख'नो गोनांदि साथाम MLAफोरजों लोगोसेनो आसाम बिधानसभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारियाबो बाहागो लाहैदों होनना मिथिनो मोन्दों। गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै BONSUआ खौरां मेल खालामदों। माखासे सान सिगांसो दाजानाय BONSUनि बिबानगिरिफोरा BONSUनि थांखि आरो नोजोर हाबा मावलांगोननि सायाव खौरां मेल खालामदों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों BONSUनि मिशन एन्ड भिजनखौ लानानै अर्गानाइजिं सेक्रेटारि अशक कुमार ब्रह्मआ गोनांथार बिबुंसार होदों। बिथाङा बुंदों, BONSUआ बर' हारिनि थामोनथा आरो हारिनि गासैबो राव, हारिमु आरो आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो जांख्रिखांनो थाखायनो जोनोम जादों होनना बुङो आरो BONSUखौ बर' हारि सिबिनायाव मदद हेफाजाब खालामनो BONSUआ खावलायदों। BONSUआ बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनो, हारिखौ उदांस्रि लाबोनो जोनोम जादों होनना बिथांमोना रोखा फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै बर' माहारिनि गोथार आफाद, बर' माहारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान। बर'नि माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर बैसोआव राफोद गेरेमसा जाफैबाय। एबसुनि 55थि गोथार जोनोम सानाव एबसुनि बारग' गाहाय नेतारि आरो आथिखालनि आसाम एसेम्ब्लिनि MLA लरेन्स इस्लारिया फंनैसो बिबुंथिजों लोगोसे एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरि, मावथिफारिया आरो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों। मख'नो गोनांदि एबसुनि जोनोम सानाव बुहुमनि साफ्रोमबो बर' हारिनि फिसाफ्रा गाहाम हामलायनाय बावहरदों। साफ्रोमबो सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गाहाय सारिनि बाहागो लाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेनबोदों आरो बिनि थाखाय दिनै बुहुमाव बर' हारिया सिनायजाबोदों। BAC एकर्ड जाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव BTC जि एकर्ड, बे एकर्डआव दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदों आरो BTR जि एकर्ड, बे एकर्डसिम दुलाराय बर' फरायसा आफादा खालामनो हादों। 14 फेब्रुवारि खालि भेलेन्टाइन डेआव NGO DNआ सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन डेखौ लोब्बा लाखिना सोरखारि नङै फसंथान DN आफादा आइजोफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनायनि हेंथायै सांग्रांथि एबा रादाब फोसावनो थाखाय चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफोराव सांग्रांथि फोसावनाय हाबाफारि बानजायदों। चिराङाव आइजो मुलाम्फायारिफोरनो स्पाइनिं मेसिन राननानै होदों। चिरां जिल्लानि जिल्ला खुंथाया जिल्लानि गोथौ ओनसोलनि गावसुंथा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो स्पाइनिं मेसिन राननानै होदों। चिरां जिल्ला काजलगाव थानाय दुवार आलासि नब्लाङाव खुंफुंजानाय बे स्पाइनिं मेसिन राननाय हाबाफारियाव जिल्ला बेंगिरि नारेन्द्र कुमार साहजों लोगोसे 4 सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनफा ग्रुपआव गासै 4यै गावनि आखाइजों राननानै होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिनि गोदान मिउजिक एलबाम अमा सावनाया इउटुबाव रिलिज जाबाय। पुष्पा दा साइड इफेक्टनि उनाव अमा सावनाय मिउजिक भिडिअ एलबामा इउटुबाव रिलिज जाबाय। मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला फाव खालामनाय बे कमेडि मिउजिक भिडिअ एलबामखौ जायफोर नायनो नेना दं बिथांमोननि थाखाय गाहाम खौरां। फैला जे बरगयारि इउटुब चेनेलाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हासिगोन। अमा सावनाय एलबामाव फाव खालामदों फारियै फैला आरो सनिया दैमारिया। मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा देंखोगिरि बिनय दैमारि आरो नयन बरगयारिया।
रादाबा एसेनोसै लोगोफोर रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय जै बर' हारिनि गोजोन्थों।